जाबाय बेखौ सासेजों गानहोजोबो गय लाग्रा बेहा हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जोंहा दिनै बिबोनांनि खबर आरोना लोगोफोर हाबानि थारिख दाननाय आरोना लोगोफोरनो आंहा बिबोनां असेनि आरोना आंनि हासबेन्डनि बिनानाव असे आरोना लोगोफोर दायो बिनिनो हाबा थारिख दाननो थाखाय नै जमा जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों आंहा भिडिअ लाबोबाय थाग्राखा नालाय एसेबाबो नोंथांमोननो शेयार खालामसै आरोना मा भिडिअ खालामलांनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामसै होननानै भिडिअखौनो लाना फैबाय आरोना लोगोफोर आंना आरो मेम'रि बायदिबो थाखायो नालाय आं दा बांसिन मेम'रिनि थाखाय मोजां मोनो आरोना लोगोफोर देनां नायनो होननानै स' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला नै बेयो दाउ बेदर आरोना लोगोफोर जोंहा बाबाया गोदाखांजोब्बायमोन आरो आं भिडिअ लाबाय थानो हायासै ओमफ्राय नै बिथिं ना आरोना बेयो नाया न'निनो मैया आइमोना लायखादोंमोन आरोना लोगोफोर नै बिथिं हासबेन्डआ नाखौ एवगासिनो ओमफ्राय बिथिंजाय नै मैगं आरि हानायनि सोरबा मैगं माबा माबि हानायनि जमा आरोना लोगोफोर ओइथिं बाबामोना जिरायदों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आलासिफ्राबो सफैबायमोन आरोना नै दायो आलासिफोरनो हैनो थाखाय मेथाइ जगार खालामजोबखांबाय हैनोसै दानिया हो सादानि माबा ओमफ्राय लुनो बिनिफ्राय र' साया जाग्रोथों फै फै मामि मामि ओरै गस्लाल' बोखोनानै थाबायो फेन खान्दादाखौनो बोखोबावबाय गथ'आ फेन खान्दादाखौनो बोखोबावलायो नै बे दाख्लैहाय माबा गानै गानै बोखोग्रा जाबाय आमनो हनै बेयासो আমি গাঁৱতে পৰিচয় নাহিলোঁ আমি আমাৰ খালপতি এখেতো মানে বসুমতাৰী খালপতি আৰু আমাৰ এইটো যাবই যাম মানে যোৱা বছৰ মানে বিয়া চামাৰি এই খালতে বছৰ পাইছে ছোৱালী বিয়া কৰিছে তাৰপিছত আৰু আমাৰ এই বহু মানুহ পাইছে আৰু আমাৰ গাঁৱৰে ছেক্ৰেটাৰী আমাৰ অজিত কছাৰী তাৰপিছতে আপোনাৰ এইটো আমাৰ জানে আমাৰ তাৰপিছতে সভাপতি আছিল ৰাজীৱ তাৰপিছত এইখিনি আমাৰ জোৱাই হয় এইখিনি আৰু অলপ পুলিচে দিয়া তাৰমানে মোৰ মতে মই তাৰিখ কি কথা এইটো দিব লাগে এতিয়া তেওঁলোকে ক'ব आबौखौसो नांथारगौ नो गिदिंगासिनो आबौआ কি কাৰণত জমা হৈছে এই বিষয়টো জানিবৰ কাৰণে আপোনালোকে বঁটাটো ভৰাই দিছে সেইটো বঁটাৰ বিষয়টো ক'ব কাৰণে মই আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ
Meja kaina gadana selas sedang kaina gadana मा संदों टमेट' बाथोन ओइ बाहेरायाव दोनहैजोबदोंमोन आं सुनो जोङो र' गेन्दालायनो गेन्द्रानि टमेट' संनाय मा होगोन संनाय बायदि जालायथारबाय नै आयु एरनो रोंबायथारलाहाय गोथाव जाबाय नै नैबे दाउ बयलार Dia 5 kg. Riser babor. Dae 51 toka. Tamul nota atau 5 nota. Asa khwar babor. Tamul 5 pun. Pan 2 got. Buat panto. Ada bihuan 2 khom. Dari kamu satu, kamu satu. Surabaya 2 toka. Polpat agori polpat 2 khom. Aru hotel tu tiba. Mati sakit duta. Yang hotel kulit tu. Aru bata 2 khom. नै ओंखासै बुट ओमफ्राय लोगोफोर बिथिंजाय आलासिफोरा ओंखाम जागासिनो आरोना लोगोफोर दायो खुरखांबाय माखांबाय आङो स्राय जानायखौ खनसे भिडिअ लालायबाय आरोना ओमफ्राय दायो नै बिथिं जमा जागासिनो गामिनिफोरबो आरो आलासिफोरबो जमा जाबाय आरोना लोगोफोरा ओमफ्राय लोगोफोर गान दामदोंमोन आरोना ओंखाम जानायाव बेखायनो आङो होआसै आरोना कपिराइट फैगोन नालाय बेखायनो होआसै आरोना आङो लोगोफोर नै बिथिंजाय जोंहा आइनि बिनानाव आरोना बै दालि राननाया लोगोफोर सिगाङावबो मिथिखाबाय एसे खिथावबाय आरो आंनो दायो नै ओंखाम रानगासिनो सोरबा आंबो रानखांबायानो ओमफ्राय दायो एसे भिडिअ लालायबाय आरोना आङो लोगोफोर बिदाय होनोसै आलासिफोरखौ नैबे गय फाथैजों मान हमनोसै आलासिफोरखौ जाखांबाय लोंखांबाय ओइनो फालिया बेखौ सासेजों गानो थ' थाबथांसै लाबो फालियाखौ लाबो ओमफ्राय माबाया लाबो थब Dayo rasa urna kan deh. Langsung ai plastik. Kuya lamin din. Plastik tu, plastik dia. Plastik. Ada ke pasok. Ấy thôi rồi. Quỳ lại ra bị hả? Phải sức được mấy xin mà xỉa. Isunya pilih bidas kan man. Kongko. Ang got. Nang là thế, khui lại nang à. Iku bisa nonton ya, aku ya pasang juga. Makan naik pun enggak? Ini diambil lagi. Baru bangsa deh.
बिनानावफोरा मोजाङै मोजां आलुफोरखौ रायजो मोनजाथों बोरैबानो जागोन बाबायालाय गुवाहाटि बाबाया नांगौ ओइले Ya tuh ini noy tuh sumber pi. tôi chủ ra Mama yang besar, papa ko. Mama ko. Kalau selama lagu lagi. Dia bilang poin kali sama kali. ini amar buah ini kita amar beti Dia tidak selama lagu kan. amar buena amar Gwjwnti amar Mana nama yo? nhưng mà nhà bia đấy Bye bye. Bây giờ sao đây? Ê, có kịp lấy. đây năng lạ đây năng làm được Đốt xe na khởi nữa. Ê, ông chủ đứng xem mà thử. À là, anh có gặp problem này không nào? Bác lực à? ăn thằng sữa bơ Đè đè. Khởi nèกันra vậy này. Maนึงไหลพูดซะไป ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा आन्दायनो हागौ आरोना खैना गोदाना मानो बिदि खबराव थांफाखो होननानै मानो होनबा जोंहा नानिया गुवाहाटियावनो थायो नालाय बेखायनो बिसोरजोंनो थांफाखाबाय आरोना अखानायैहाय एगजाम दं नामानो गथ'फोरनि ओमफ्राय बेखायनो नानिया थाब थांनांबाय आरोना दिनै अखानायैथ' नोङो हास्लाबा नालाय ओमफ्राय बेखायनो दिनैनो बिसोरजों थांफाखाबाय आरोना नै नानियानो सलायलांबाय जोंहा सलायनो रोंखायो नालाय नानिया बिबोनाङा दायो आलासिफ्रा थांबाय आरोना नै गारि गंनै लाबोदों आंबो गालांबाय सानदों बावदोंलायदों खुलुमबाय गोजोन्थों गंसेबाव बेहा गारिया बाय बाय दायो आलासिफोरा थांजोब्बायानो ओमफ्राय एसे जायगा माबा माबि सुस्रांखांजोब्बायबो ओमफ्राय आइया बै दखानाव माबा लायनो थांदोंमोन आरो ओमफ्राय आंबो ससे फैफादोंमोन ओमफ्राय लोगोफोर नायलाय माबायदि स्रां जादों बै लाइटखौ होनानै ओरैबायदि स्रां जाखादों खोमसियानो नङा आरोना ओमफ्राय आं एसे भिडिअ लाबाय आरोना नै लोगोफोर जि मोजां नुखादों आरोना स्रांनो नै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर